Hello guys, nोंथांमोनखौ आंनि गोदान जेटिसिटेसन लफिन खनसे बरावनो थाबाय दायो ना हमनो फैदों आरो जों गाइस बान्दो बायनो होननाय खोनादों बेखौ ना हमनो थाङो आरो नोंथांमोना नायलांबायल' थादो सोलौ होनबा नै दायो जों इधर जाना चाहिए क्या हमारा गाँव ये बे हमारा फोंटी बेले ये तो हमारा फोंटी हाँ हमारा हाँ नै दायो थांबाय माने ना हमनो फैदों नै जोंहा ओइ बे जोंहानि मा होनो आब' जायो माने मालाबा आं बिनि थाखाय मोनसे भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना नायनो हागोन आरो ना नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो आरोना दहायनि दैजों बायबायब्रा हरनि आबै ओइ आबै जों होनदों आरोना ओमफ्राय मिथिया आं दा नायलांगासिनो नायलांबाय था माने भिडिअखौ नुबाय थागोन ना बान्दो बायदोंबा आरो ना बान्दोआनो बायदों एसे बायाखै नै बे दै गोलैग्रा गाइस मा ना ओंखारदो बे आइ बे आब' साइकेल सालायो आरो ना नायदो हा माने आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो ना हमनाय आरो ना दिनैसो माने मोखां देखायगोन आरो आं दिनै माने मोखां देखायदों माने मोखाङा अबस्था गैया सिथर जाजोबदों नै बिदिमोन आरो ना बेयो दै ओमफ्राय बे दालां बेयाव फुलुं होदोंमोन दायो जों बेरायदो ना हमनो थांगोन नै जोंहा ना बिब'खौथ' नोंसोर सिनायखायो नै सिनायगोन मालाबा नुगोन मालाबा नोंसोरनो नांगौबा आं भिडिअ बनायनो हागोन आरो ना मोनसे मोजाङै भिडिअ लाना फैगोन रुमाव थांबोसिनसो दायो र' नायलांबाय थाबानो जाबाय चलो ना हमदों आरो ना जों बेयाव फैदों बे गोदोरथार बान्दोमोन दा मा ना दंमोन ओमफ्राय दाय बायस जाबाय नायानो बान्दोआनो गैला दा बेसेबां गोथौ दे हमनो हायाखै आं नोंसोर गारा थांबा थांगोन मबाइल न'खौला थां गोथौ माथो दलायखै लानो हागौमोन ना मबाइल हाबनो ट्रप नाङा दां इजों नाहरगोन ओइखिना ओइयाव गोजौआव गाखोलायो बेसे गोथौ नङा दा हाबग्राया ना गिदिर मोनबा देखाय दे हमलाय मासे गोजानाव थाना नाथुर मोनदोंनो बस साइन हरलाय ओइ नुगोना नुवाखै नायानो गैया दां आं मायाव गाखोना दङ नै सोरबा दुगैग्रामोन खोमादां ना दंना गैया बिथां बस ना दंना गैया मा ना बिलाय ना गोदोर मोननायनि थांखि लाना फैनाया मासे मोनासै नामा ओइ नै खांख्राइ ओइ नै खांख्राइखौनो हमलाबायलै ओइ नै खांख्राइ जोंहा माया ना हमनाया नै बसा ना गिदिर मोनसे बायदि मोनबाय आं मासे सिखासो लादों नास्रायफोरबो गैया नामा बेसे के पाला न এইটো মন আচ্ছা কি আছে বাবু ইয়াত কি আছে
फैलाना ना हमग्राया थाबायनो हाबा फैलाना नामा फैलाना मासो मोनबाय नो फैलानासो मोनबाय बियो फैलानासो मोनबावो नामा मालायनिखौ होनदों नामा मालायनि नाखौनो जों हानना होनबाय आरोना जाबाय बेसे जागोन सेरनैसो जागोन ने आधा केजि सेरसे आयै दा मोनायाव जाफैनांगौ आंहा बिबैनियाव नै आबैनि आबैया मोनदो बेखौ मानैखौबो रायलायहरसिगोन ना नै इयो जाहा आबै राय खासो बायदि हमो बे ना लोगोफोर नोंथांमोनखौ आं ना हमनाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिन आरोना बेनो लास्ट माने लास्ट नङा भिडिअ लाबोगोन बेयाव ना हमनायखौ दोनथ'बाय आरो भिडिअखौ बाय बाय लोगोफोर गासैबो बाय बाय टाटा